BTCआव जिथु परिबर्तननि धौ सोलायनांगौनि धौ दा बेखौथ' आं सिगांनिफ्राय बुंबाय थाखादों आरो बे धौआ दिनैनि दिनाव जों नुदों बारानिफ्राय बारा फैदों आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्राबो दिनै लैहोर लैहोर इउपिपिएलआव जिथु जगदान खालामफैबाय थादों दा बेखौ दिनै नुयोब्ला जोंथ' सानदों 30टा 35टा समस्थियाव देरहानानै इउपिपिएलआ दिनैनि दिनाव सरकार दागोना बे गेरेन्टेड जाबाय। खिन्थु हाग्रामाया बुंदों 30 समस्थियावनो देरहानानै सरकार दागोन होनना बुंदों बे बेलायाव मा दिनै जेननाया जे 100% जाबाय बेखौ बिथां सार हाग्रामा महिलारिया गाव हिसाबै मिथिगौ जायखौ बिथाङा गावनि गाहायनि नेताफोरनो बा वर्कारफोरनो मिथिहोनो लुबैयाखै दा बेखायनो बिथाङा खायसे खोथाफोरखौ बुंफ्लांबाय थादों जेरावनोखि हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि दिनाव 40टा समस्थियाव केन्डिडेटआनो होआखै बिथांमोना 37टायावल' होदों दा बिनि उनावबो 40टा समस्थियाव देरहागोन होननायनि ओंथियानो बेनो दा बिथाङा दिनै गुलाय गुजाय जाबाय आरो खर'आव बेखायनो बे खोथाखौ बुंफ्लांदों। अब्लाबो बिथाङा बुंदों जे जिहेतु बिथांनि आखायाव 3 मिनिस्टार दङ आरो बे मिनिस्टारखौ लानानै बिथांमोना अरुणोदय आसनि आरो नैबे जिअ'टेकनि खोथाखौ लानानै बिथांमोना रायजो राजाखौ बिथांमोननि फलिया खालामनो नाजादों बे बेलायाव मा अरुणोदय आसनि बे बुस्थुआथ' दिनैनि दिनावहाय जे बिटिसिआवनो जाया होननानै रिहन दैमारि बिथां माबायानो बुंखाबाय आरोखि बिटिसिआव अरुणोदय आसनिया इलेक्सननि सिगां मालाबाबो जाया होननानै दा बिथांमोनानो बुंखांबाय दा बिनि उनावबो जे बे बिपिएफनि मानसिफ्रा सोरबा सोरबा जाम्बा जाम्बि रायजोफोरनि गेजेराव हाबनानै बेफोर खोथाखौ बुंदोंबा बे दुखुनांथाव जागोन आरोबाव आं सानगोन जे रायजो राजाफोरखौ बिथांमोना 17 बोसोर थगायबोबायानो दिनैनि दिनाव आरोबाव थगायबावनो नाजानाया आरो थगाय जाबावनाया जों रायजो राजाफोरनि थाखाय माने दुखुनांथाव जागोन आरोखि दा न'नि बे आइडिनि खोथायाथ' बे 17 बोसोराव PMAY बा IAY नि न'खौथ' BPF हिसाबै होखायाखै बिटिसि सरकार हिसाबै होखायाखै खारन बे बिटिसि सरकारनि मोनसे आसनियानो नङा बे भारत सरकारनि मोनसे आसनिसो दा गतिके BPFआ रावबो न'नि आइडिबो होनो हाया न'नि आइडिबो दाननो हाया गाबोननि दिनाव इउपिपिएलआ सरकाराव फैयोब्लाबो जे कुनु दिन PMAY नि न'खौ इउपिपिएलआ होनो हाया मानोना बे भारत सरकारनि मोनसे आसनिसो इउपिपिएलआ सरकार दागोना आङो सिगांनिफ्रायनो बुंबाय दङ दिनैनि दिनाव आरो रोखासिन जाबावबाय बे गेरेन्टेड 100% जाबाय आरोखि बे दिनै फाइनाल जानानै दङ इउपिपिएल दलानो सरकार खुंहोयो दाबो अनार होयो दा गतिके दिनैनि दिनाव बिथाङा गावनो बुंनानै लाबोबाय थादों जे महर सुबिदाबादि पलिटिसियान बिथाङा सुबिदा बायदि माने राजखान्थिगिरिसो होनना बुङो आरोखि दा गतिके गावनि सुबिदानि थाखाय दिनै जोंनि आइजोफोरखौ बायदिसिना खोथा बुंनानै बायदिसिना लब होनानै प्रलोभन होनानै दिनै बन्सित खालामबाय थानाया जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव जादों दा बेखायनो आङो बुंगोन जे दिनैनि दिनावहाय जिथु हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि सुबिदानि थाखायसो खोथाफोरखौ बुंबाय दङ आरो बायदिसिना माने बिथाङा कमिटिजों कमिटिजों बुंब्लाबो आंबो कमिडियान दिसुं खिन्थु बे माने फिसाइ गारनानै आरोबाव सासे लाबाव सना मोनगोन आरो गोदान लाबाव सना मोनगोन एसे नोंथाङाबो बेखौनो बुंनो थांनो नागिरदों दा कमिटिजों बुंदों बिथाङा अब्लाबो जिहेतु बिथाङा बे 17 बोसोराव आइजोफोरनि थाखायनो जेबोखौनो मावबोआखिसै कमिटि बुंब्लाबो आइजोफोरनि थाखाय बे खोथाया सिरियास जाबाय थादों दा गतिके बिथाङा बुंदोंब्ला आइजोफोरनिफ्राय बिथाङा गावनो माइनास जाबाय दं जों दिनै बेखौनो नुनो मोनदों।